मा हादों नोंलाय सामफ्राम? बारा हाना मिथिबाय? बे बेदरावनो गारलाना होनो हागोन ना? ना? दे लोगोफोर खालाम जागायथों गुड मर्निं लाइटन थेंक इउ लाइटन दे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे मा सिरि सिरि थारब्रा सिरिलै सिरियानो उपाय नट साननि अननायाव ए लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे न'आव गैयालै नै न'आव गैया दावखि दङ सारन नार्जारि अबेयाव ने गुवाहाटि दे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे गुवाहाटि मा जायगायावनो आं माबायाव दङ बे सानसारियाव बर' गामि दङ ना बे बर' गामियाव दंफैयो गुवाहाटि मा जायगायाव होनोलाय आं सानसारियाव दंफैयोलै सानसारि बे बर' गामियाव हाजो गुदियाव दालाय बर' गामि गैया नैबेयाव दंफैयो आं जोंना रावबो गैयानो गैयालै जोंना लिटुनाखौ नागिराखै दों नामा सरि गैयालै माखौ नागिरनो नागिरबा हले बहा मोननो दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट उफ माथो रबान कमेन्ट खालामाब्रा रावनिबो कमेन्ट होजाफैयाखैब्रा आंनालाय नेट प्रब्लेम नामा
जाफैबाय गुड मर्निं गुड मर्निं सेम टु इउ। मा खालामदों फुजा? दं ओरैनो नोंलाय ओंखाम संदोंलै। फुंनि जानाय आदार। जोंना मा होनखो फुजा गुड मरनिं फुजा बिबोनां बा लिटना फुजा फैनायखायसो कमेन्ट हरबावबायब्रा नङाबा कमेन्टखौनो हरालासिनो सिरि दंबावोमोन। लेथोन गुमै गुड मरनिं फुजाया जोंना। होद जाबायदांलै बे जोंना मादों फुजाया मा होनखो संखांबाय आंहा बा नोंसिनानो मोजांलै थाब थाब सङो। उफाय गैया संना जानांगौ जोंहा। लेथना मा होनखो आं लेंहर फुजा बिबोनांखौ अरबायनो। माने बुजियासै आं लेथन नों लिंहरबायसो ना मा होनखो? जाबायलै दे लाइक होदो फुजा लाइक होआखैबा। जोंना लेथना मा होनखो अरबाय फुजा बिबोनांखौ लिंहैबाय दा लिंना लायदोंसो होमबा नोङो? माथो रावबोआनो कमेन्ट खालामारा। जोंना लेथना मा होनखो फुजा मा मैगं जाखो नो? मा मैगं जाखोनो सोंहरदों खोन्थाहरदो फुजा। जोंना लेथना मा बुंखो खारबाय नामानो जानो दे खारखोना माखो मोनथिला। जोंना फुजा मोनखो लेथन गुमै ना गोरान बाथोनसो होनो ना गोरान बाथोनसो आरोना। नै गोलैगोन मोजां दिन। जोंना लेथना मा होनखो बिबोनां खारनो नाङा अरबाय सालथेयाबो सापर्ट होग्रासो नंगौथ' आरो। जोंना फुजाया मा होनखो लाइक दानो थेंकिउ फुजा लाइक होनायनि थाखाय। खबरफ्रा बोरै दे खोन्थाहरदो। जोंना फुजाया मा होनखो लैथुन गुमै आन जाबाना जाजोबना थाबाय हरावनो माबोरै आन जाखो? सापर्ट लानायमोन नामा मैया दाखालिफोर?
आंनाथ' आनजागासिनो दोङो दाखालि सापर्ट लानायाथ' मोनसेबो थायाखै जिखिनि लानायमोन गासिबो आनजालांजोबदों। ओमफ्राय नै मैया सोर हरदों सानै हरदों होनदों सासेनि कमेन्ट मोनदों ओमफ्राय सासेनि कमेन्ट मोनाखै दा आं बेगखौनो हरफिन मोनाखै कमेन्ट मोनैनिखौ। जोंना लेथनामोनखो अर बाय साल्टे सोर फिक्स सापर्ट बेखौ लिस्ट लाबाय आं दाखालि अ नंगौ नामा सालथे? जोंनालाय फुल सापर्टखा बयजोंबो। सबिता फुदों गुड मर्निं लाइक दान थेंक इउ सबिता। मा खालामदो दे खोन्थाहरदो गुड मरनिं सबिता। सिखारदोंना सिखाराखै नोंलाय ओइ सावगारि? जोंना लेथनामोनखो फिक्स सापर्टखौ दासिम 17 जनल' मोनदों आङो अ नंगौ नामा लेथन सालथे? ओमफ्राय आलु हादों होननाया ओमफ्राय बे सामब्रामसो जाबाय? आलुआ बे सामब्राम जाहैबाय? फाग्लासो दा माबा दोनदों? जोंना मादों सिखाराखै आं उन्दुगासिनोसो। आं नोंलाय आयु दासिमबो उन्दुयो? जोंना नै रिदि खालामगासिनो दोङो। जोंना लेथनामोनखो रिटार्न फिक्स सापर्ट फोरखो होनदों आं औ जोंना लेथनामोनखो हरबायनो। फुजा थांबाय नामा दे खोन्थाहरदो दङबा कमेन्ट हरदोरा। माथो सिरि जाखो? बारा गोबाव होआ आंबो डिउटि दङ। थाङाखैनो। थाङाखैबा माथो सिरि थाखोरा दे कमेन्टफोरखौ गावसिना हो। जोंना मा होनखो लेथना सुबिता आगै हाबायना हायाखैनो? माखौरा बुजियासैलै लेथन आं नोंथ'। जोंना निया फैबाय अर अबाव जोंबाय दं अरा नैलै जोंगासिनो दङ अरदाबावनो नै जोंखावगासिनो दङ। जोंना फुजामोनखो अबाव दं नों दानो आं गुवाहाटीयावसो दंफैयो गुवाहाटी। जोंना सिखाराखैलै आंनो सिखाराखै आरो लाइक होआखैबा दे लाइक होदो जोंना बोरखांफ्राव। जोंना लेथनामोनखो र' वेट थां थांथ'नो नाङा दे नो। औ थांथ'नो नाङाथ' आरो जोंना सुबिदाया मानसिया मा बुंदों लेथन नों लेथन मा बुंदों नो दे खोन्थाहरदो सालथे जोंना नैया मा होनखो गोदान भिडिअ' आपल'ड होलायबाय नायहैदै नो जागोन दे नायगोन आं। जोंना मा होनखो लेथना सबिता इगजामखौ होनदों आं सबिता इगजाम जादोंमोन ना औ नंगौथ' आरो। जोंना बुरखाङा मा होनखो निहा नामा हारसानि लिरदों आं बुजिया दै हारसानि फरायनो रोङा आङो। जोंना बुरखाङा मा होनखो गुड मरनिं निहा होनो जोंना मा होनखो सबिताया जोब्बाय 24 आव जोबदों लेथननो जोंना बुरखाङा मा होनखो लाइक दा होनो थेंक इउ। निहा लाइक होआखैबा लाइक होदो। जोंना लेथना मा होनखो मोजां दे आगै सुबिता नो। आसोला मालाबानो मायावबा सोना दोनदों।
दा लोगोफोर सोंदो कमेन्ट खालामदो। मिनिट थाव सेरनो आलुआलाय आखिर गोथाव खालामफिननांगौलै जोंना मा होनखो निहाया अर बुरखाङा निहा आब' मा खबर होनदों अ नोंगौ नामा आं हारसा मिडियामाव फरायदों नालाय बेनिखायनो आङो हारसा फरायनो रोङा जोंना लेथनांगौ अर बाय साल्टे ब्लु होदो दसेनो अके होगासिनो दं हरबाय दे लेथन साल्टे जोंना फुजाया मा होनखो ओंखारथ'नोसै दे आंनो मानो एसटिजों हरलायनोसै नामा ओइ फुजा दानो थांनो नागिरदों जे जोंना मा होनखो सावगारिया मा होनखो लेथन मा खालामदों दा साहा लोंखांबाय नामा होनो जोंना फुजाया मा होनखो साहा फुदुंनि आंनो साहा फुदुंनो आरोना जोंना लेथना मा होनखो सोर आंनि आदानि रेजर्टखौ नायनो सोर रिजर्ट जोंना बुरखा मा होनखो मा एवगोन बाहायनो माबालै आलुसो संनो नागिरदों ओमफ्राय मैया हरनि बोरमा दंमोन नालाय बोरमा बिबु बेजोंनो जानोसै आरो जोंना निहाया मा होनखो बारा मोजां नङा आंना खबरा बुरखांनो जोंना मा होनखो बुरखाङा मानो आब' निहा होनो जोंना लेथना लिंहरदों लेथन साल्थे बारा लिंहरनाङा दे बिदि जोंना जोंना फुजाया मा होनदों एसडिया सिखाराखैहाय रायज्लाया साहासो फुदुंनो नागिरदों आंनो ओंखामबो संबाय होनदों आरो साहाबो आइया ओंखामसो जागोन ना साहासो लोंगोनब्रा नोंलाय फुजा जोंना फुजाजों एसटिजों नागारलायनो हाथारलालै लेथन साल्थे थ्रु जाथारबाय जोंना लेथना मा होनखो आंहा आदानि रिजर्ट नायदोनो जोंना लेथना मा होनखो बुंना हो अर बायसालथेनो माखौ बुंनो दे खोन्थाहरलाय दे सोर दङ दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट जोंना फुजा माथो ओंखामखौ जायाहाय आं फुङाव बाबासो जायो नोंगौ नामा सावगारि माबा फुजा जोंना लेथना मा होनखो अर बायसालथे ब्लु अफ खालामदो अके खालामबाय दे लेथेन साल्थे जोंना बुरखा मा होनखो अर आं मोखां सुना दुब्लियाव थांनांगौ दै बाय थांबायनो अके दे दसे समबाबो आंनि लोगो नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बुरखां दे सोर दङ दे कमेन्ट खालाम दे थावा दंबायलै आंना सामब्रामा दांना हरदो जोंना निहाया मा होनखो बुरखां आंनि बिफाया ब्रेकआप खालामबायना बिनिखायनो माने बुरखां आंखो बिफाया ब्रेकआप खालामबाय आइया जोंना मा होनखो आंनि आदानि रिजर्टखौ होनदों नायनोबा फै होनना बुंदों आं न'आव गैयालै आं दा सोलाबथ'ला लेथन साल्थे जोंना फुजाया मा होनखो सोर मा मावोनो माने बुजियासैलै फुजा नोंबा सोरखौबा सोंहरलायखो डाइरेक्टनो सोर मा मावो
मासो मा मावो बुंदों आं नोंबा सोरखौ सोंहरदों सोर सासेखौ सोंहरदों नोंबा फुजा होदो खोन्थाहरलाय ओइ सावगारि खारबाय नामा सावगारि जोंना मा होनखो बुजा बेसेबां फुजा बिबोना हरासै दाबो नो मा माखौ माथो रावबो लेथेन गुमै माखौ बुं माखौ हरनो होनो लैथोन गुमै माखौ हरनो जोंना फुजाया सोंहरदों दे खोन्थाहर हो हो नै जायगा बिराद देन्जारलै बेयाव नाम गैयि दोङो बाला जरासे ओंखारखायो लेथेन सालथे ओइलाय बै सानसारियाव दाखालि नरेन्द्र मदि फैनाया हस्पिटाल गोदान माबानाया अपेनिं खालामनाया बैलाय बै नुहुरनाया बै नुनाय बिल्डिंआनो गुवाहाटीनि हस्पिटाल गोदाना जोंना मा होनखो नोंनि फेसबुक लिंक सेन्ड हरासै नो फेसबुक लिंक आरो नियार बाय एमार गुड मर्निं होनना बुंदों নিয়াৰবা কৈছো চাহ খালা না নাই নিয়াৰবা চাহ খোৱা নাই আমি মানে এতিয়া গুৱাহাটীতে আছোঁ মানে এতিয়া ভাত বনাই আছোঁ ডাইৰেক্ট ভাত খাই কিনি কামত যাম আৰু ডিউটিত लोगोफोर सोर सोर दङ फन खालामदो ओइ गिर्जा ओइलाय हस्पिटाल गोदाना ओरै डाइरेक्ट जा गुवारखा धुनिया লাগিছে আমাৰ নিয়াर बाय অঁ আজিলৈকে তিনিদিন হ'ল নিয়াৰবা গুৱাহাটী কেতিয়া গ'ল বুলি কৈছিল না তিনিদিন হ'ল কি কাম কৰি আছা নে কামটো এইটো বিল্ডিঙৰ কৰি আছোঁ মালিকৰ বিল্ডিং তাতে কাম কৰি আছোঁ আমি এতিয়া বৰ্তমান অকলে গৈছানে লগত ফ্ৰেণ্ড আছে অঁ লগৰী আছে মানে আমি গাঁৱৰ একে গাঁৱৰ হয় তিনিজন আহিছে আৰু ন এজনতো গাড়ীত লোডিং গৈ আছে এতিয়া আমি দুইজন তাতে কাম কৰি আছোঁ তাতে ইমান দুইদিনমান কাম হ'ব আৰু তাৰপিছত গাড়ীত যাম গাড়ী লডিং लेथनामानखो निहा बसुमतारी अफिसियेल गुफुरनि हिन्जाव आं नांगौ आंनो होनो मिसेसा फुजायामानखो साहा फुदुंना लोंग्रो थारनोसै दे आं रनो आयु आं बारा गोबाव थाया फुजा दानो थांथारसै होमबा नियारबाखै नामा ঠিক আছে কৰি থাক কাম অঁ নিয়াৰবা কামটোতো কৰিব লাগবই কাম কৰি খাবাতো লাগব জীৱনত মানুহ জন্ম লৈছে যেতিয়া কাম কৰি খাব লাগব जोंना लेथन रनिमा आब' थाखाना हिन्जाव नागिरो नामा होनो जोंना नियारखिसै गुड मर्निं लेथन आदा होनो दे लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो
जोंना लेथ'नाखै इन्जयसो सना खि फुजा बिबोनां जोंनानिया मा होनखो लेथन दैज' हमथ' र' गासिबो जागोननो दाउलेब दंना गैया निहा दाउलेबा दा साराय बार'थासोआव लाइफ दे नेहा दाउलेबखौ नायनो लुगैदों दा माने सानजौआव ओंखाम जानाय टाइम जायोना बेयाव दसे रेस्ट लानाय जायो नैबे समाव थांगोन आं दाउलेबखौ नायनो आङो नियारबा कि बुलिছে এনে থাকাত কি কৰি এনে থাকি কি কৰিবা এটা কাম কৰি বেছি হয় থাকিব লাগে বিজি হৈ থাকিব লাগে কামটো কৰি খাব লাগবয়ে নিয়াৰ বা কি কৈছে এতিয়া টেনচন তেতিয়া টেনচন নাথাকে বুলি কৈছে আৰু ন হয় নিয়াरबा হয় जोंना मा होनखो लेथ'ना निहा बसुमतारी धर्ज हम हाया आं धोरज हमनो हाया आरोना जोंना मियाव फैबाय गुड मर्निं होनदों गुड मर्निं मेव सेम टु इउ जोंना मेवा मा होनखो लाइक दानो थेंक इउ मेव नियारबा गैसे निहा बसुमतारी फ्रेन्ड हबा होनो निहा नोंखौ नै लिंहरदों जोंना लोगो जानो नामा होनना बुंदों ঐ নিয়াৰবা এই মেইন আই ডিৰ লগত আহি চাওকচোন মানে মেইন আই ডিটো হাইড হৈ আছিল যে মই আনহাইড কৰিছিল এইটো কমেণ্টছ হ'ব না নাই কমেণ্ট কৰি চাই দিয়াচোন এবাৰ অ'কে বুলি কৈছে जोंना मा होनगोन मेवा नियार चिज कि কৰি आसा বুলি কৈছে আৰু न তাৰपिছত लेथ'ना मा लिरखोलै लेथ'ना आं बुजियालै आं फरायनो रोङा बिदि लिरनायखौ फरायनो रोङा आङो ইয়াত দেখুৱাইছে হাই বুলি কৈছে কমেণ্টছ হৈছে বা মেইন আই ডিৰ লগত কমেণ্টছ হৈছে नियारबा गोलैसे लाइक दानो थेंक इउ नियारबा मेवामानखौ मा जायगा बेयाव मा जायगायाव जायगा बिलाइ नै गुवाहाटीनि नैबे हस्पिटाल गोदान बानायनाया दाख्लै मुदि फैनाया नैबे जायगायाव दंफैयो बैलाय नैबे नुहुरनायानो जोंना नियारबाखौ बुजिছে কেনেকৈ আনহাইড কৰিলা মানে মই হেৰি তাতে ইউটিউবতে কি বুলি কয় ইউটিউবতে মানে যাৰ হেৰিটো আইডিটো হাইড হৈ আছিল না এইটো মানে তাৰ প্ৰফাইলত টিপিখিনি চাইছোঁ তাৰপিছত ওপৰত তিনিটা যে ডট ডট থাকে তাতে তিনিটা ডট তিনিটা আছে তাতে হেৰি কৰিছোঁ মই তাতে টিপিখিনি চালেই গম পায় হাইট হৈ আছে না আনহাইড হৈ আছে তেতিয়াই গম পাই যায় লেটন আমাৰ লেটন মই বুজি পোৱা নাই দেই চাপৰ্ট বুলি কৈছিল লেটনটো তাৰ এইটোৱে মাত্ৰ মই বুজি পালোঁ नियामानखौ गैया दिनै मैया बिमानैमोननाव थांदों दाउलेबा बिमानैमोननावसो थांदों आरो ना दाउलेबखौ नायनो लुगैदोंमोन आं नियारबा কি বুলি কৈছে नेहा आब' एने आसो तुमि কি কৰিছা বুলি কৈছে আৰু ন मेवामानखौ माला थांनाय नोंलाय गुवाहाटीयावनो सानथामल'सो जादों आं फैनाया सानथाम नियारबा কি বুলি কৈছে বুলি কৈছে ओमफ्राय एना मेवामानखौ नियार चिज
মই উঠা নাই এতিয়ালৈকে উঠা নাই আৰু ন লেটন চালে কি বুলি লিখিছা মই একো বুজি নাপাওঁ দেই नियमन लेथन गोसो हमथानो हायाबा आं रिस्क लानो हाया दै आंनोबा बिफाजों ब्रेकआप खालामना दुखुसो जाना दङ बिफाजों ब्रेकआप खालामना दुखुसो जाना दं होनबा नोंबो जोंना एना मा होनखो मा मावनो थांखो मावनायाथ' मावनोनो फैजोब्बायलै गासिबखौबो जोंना मा होनखो नियर के से लेथन आदा सेंग नांग मोर सपोर्ट आईडी बोले के ना जोंना मा होनगोन नियर के से itu purlo miautu ki se ayu ne enggak sini ini sini Randini ya keren juga Randini tingkat ya niar bakal leton ada sa khala na মই এল বি থৈ দিম আৰু ন এল বি ৰাখিম মানে এতিয়া ভাত খাই ল'ম ভাত খাইখিনি ডিউটিত ডিউটি আছে না কাম কৰিব লাগিব মানে নিয়াৰ বাকে কৈছে নেহা আব চাহ খালা होनना बुंदो दसे आरो न एनामाखो बिदिखौबो लांफानांगौनो माने बिदिखौबो लांफानांगौनो है बे सोलाबालै নিৰজল কৈছে বিধি কৈছেনে নাই বিধি অহা নাই বিধি ঘৰতে আছে সিহঁতৰ ঘৰতে বেছি বিজি হৈ থাকে তাৰপিছত কোনে আহিছে আমাৰ MRD আহিছে मा खबर और भाई दं गेजेरावनो गेजेराव मा होनखो नायख'आसिस মই उठा नायो বুলি কৈছে आरो मा होनखो लेथन आं मा बुंदों खोनायाखै नों खोनायाखै नामा होनना बुंदो लेथन माबा लिखो मा खालामनो बिदिया न'आव खामानि मावदों खोमालै बिफायाथ' नरा बिस्रा नेहा आब' ভাল পাইছে নে বুলি কৈছে আৰু MRD কৈছে লেটন গুড মৰ্ণিং নজনা নিয়াৰ আমাক মৰ্ণিং MRD বুলি কৈছে আৰু ন অ'কে দে बिदिबाल' खबर आं दोनथ'नोसै आरो ना মই LB राखिম মানে এতিয়া ভাত খাই ল'ম কাম ডিউটি আছে না ডিউটি যাব লাগিব বেয়া নাপাবি जोंना मा मिउआ दे आं LB दोनबाय दै काट खालामबाय